Hello guys, welcome to Janta Fakla YouTube channel. Bयखौबो आंनि Janta Fakla YouTube channel बयखौबो बरायबाय। दिनै मानो होननानै बुङोबा आं ब्लग लाबोलायबाय। दिनै बल खेला दं दतमायाव आन्डार 13 आनसलिक खेला जादोंमोन आरोना। दिनै फाइनाल। बे खेलाया दिनै सेमि फाइनाल जादों। आं बेखौनो दिनै नायगोन आरोना। नोंसोरबो नायलांबाय थादो आदैमोन। आंबो दिनै नायनो थांनो नागिरदों बे खेलाखौनो। थांगोन। लाइन बासजों थांसै। ओइ आदै र', दतमा थांगोन ना? दतमा थांगोन। नै दाथ' आरोना दतमा मोनफैबाय, खेला जायगा मोनफैबाय आरोना नै सिख्लाफोरजों गथ'फोरजों। सानसुमा आदैबो फैनो नागिरदोंमोन, ओमफ्राय दा सानसुमाया आर'नाइ सोनायनि खोथा बुंदोंमोन आरोना आंखौ। हनै सानसुमाया नैबाव दं हेलमेट हमनानै आसोला। नों माला सफैया? Gasnya main bisa. Sansuma ada yang healmet cuma arena. Mbak, siapa lagi? Siapa lagi? Bisa bitangkan tak pakla bojong mesin aja anak mas. Jangan uang ini kapan nak kurang kasih. Ini aku Sansuma arena maplar senai. Hilmira kuda, Hilmira kuda kunci. Hilmira kuda deh, Hilmira kunci lo kuda. Deh, kuda. Nanggu kurang kan aja sebenarnya. Ini mana kawan sih kayak Facebook itu kurang mana. Aruna aja murah lagi dengan aku ada Sansui keluar, Sansuma yang keluar. Kejenam karena pasti marnang. Mana Aruna aja karena Sansuma ada Sansuma belum karena bibir neng ni mur kulit kita ada konsep. Dengar ada mana barla barli arna ekdom. Pradin jas. Korea na ada mana? Insam. Ada Sansuma Najaria, aku Aruna aja murah bayar benar nak. Hantiana Aruna. Kau bayar kau lama tu. Ilmu geografi gas pun dah sebab boleh je bayang nak. Slaver stairs. Tadi, nih, nerpe, yang hasil aja, nerpe, nih, selapra arna Kristi musakra, ada yang bisa selapra, beramu sama saya, selapra Kristi musakra, budi kat mailnya, nani dalam berapa kena, Kristi musakra, selapra sih. Aruna aja murah ini kayak gejenai sampai Aruna, jadi Sansuma aku Aruna itu murah ini biar gejenai sampai mana nuah, ini masa kembali malah fresh kelapa, ayo ini sih black Aruna, black, ayo danger black ini bisa, bisa black aja, itu aja na Sansuma bisa betul, itu aja, gina, dari. Oh, nih ada rujurung, ada kiri betul biar nabi. Janda. Ani keluar nama nisle. Oh, janda juga ini. Bol jaga berapa lagi nih berapa sinar nah. Makam ini pemain sing nama maklab. Ah, zoom duar ni arna ada manusia. Dira kagak nah pemain. Zoom duar ni manusia. Zoom duar ni ada manusia. Ibi arna ada manusia. Ang kontrafi biasa lah. Ayah apa? Ada pemain bina nama manusia. Itu jasa juga. Ada लोगोसे आलासि बिथां सारमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय नोंथांमोननि अननाय आरो आशीर्बादनि सायाव दिनै आं बे बुहुमनिसिम सौहैनो हादों नोंथांमोननि आशीर्बाद आरो अननाय नङामोनबा आं बेसिम सौहैनो हानाय नङामोन बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद थोजासे अननाय आरो खुलुमनायखौ आं नोंथांमोननो बावहरग्रोबाय गोजोन्थों जेखि जादिया दा खावलायनायलाय दोंसे आंनिनो मेथाइ गभर्नमेन्ट कलेजखौ आं रोजाबनो आखायाव लाबाय आसा खालामो साफ्रोमबो
रायजो राजा आइ आफा आदै मादै फंबाय बिनानावमोना लोगोसे आंजों रंजाफागोन होननानै हेल' दासो फैदों आं सानसुमा नागिरगासिनो दं नागिरखांबा मोनखाबाय मोनखाबाय ada JCR na biar di mana? Saya mosakan membawa mosakan sudah mosakan juga. Nani mana? Definitely. Bukan kulisau kuaina, zarur gaudang medang kuaina, mutu mezang mendaya. Haniku ayo biwal kunaiku. Kulisku dasu kau nai bizaruku, tuye nai kulisau biku. Bukan kulisau kuaina, zarur gaudang medang kuaina, mutu mezang mendaya. Haniku ayo biwal kunaiku. Kulisku dasu kau nai bizaruku, tuye nai kulisau biku. Sebelah pulau Sabura yang membuat kulit dengan orang Azhar. Ya boleh, boleh. Ya boleh nak ini. Siapa mau saya baca lah? Siklaफोर मोसानो नागिरलायबाय आरो ना ओरै माने दा बेयाव आयौ डेन्जार सिख्लाफोर नै बिनिताबो दं ओमफ्राय नै गब्ला दावलियाजों बुजाग्राबो दं आरो ना सिख्लाफोरजों
लाजिबावबाय फाग्लाफ्रा फै फै थाब फै फैदोलै आदै जासिगोन आरो हाबाफारियाव माखौ लाजिनांगौ जाया होमबा ओइ फै थानाय गाहाय आलासिजों लोगोसे साफ्रोमबोनिसिम क'क्राझार जिल्लानिफ्राय आङो गाहाम हामलायनाय जासिबाय दा हाबाफारि बायदि दङ आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जिल्ला एबसुनिनो गाहाय नेहाथारि साम्पा बसुमतारिखौ खावलायो हाबायाव बबेयाव रब्रा नै नैबेयाव थांसै मेलनि मानबिगत आफादगिरि खावलायनाय बायदि दायो बेखेवगिरि आलासिजों लोगोसे सफैनो हानाय मानिजाथाव आलासि गेदेमा बिथांमोनखौ सिनायथिनो आङो सिगांबाय गिबियावनो दङ दिनैनि जे फाइनाल मेच बेखौ बेखेवगिरि महरै हांख्राय हरजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि बर' सारखौहाय गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनायनि थाखाय बयखौबो खावलायबाय आखाइ खबनानै हो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दा बे समाव दङ हांख्रायनाय बायदि सफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लाइटआव फटक आदा जेसे फटक लायो लायो ना मानिजाथाव बोसोरगिरि मुसिखुंखा बसुमतारि माहारियारि मेथाइ नेशनेल एन्थेम बेखौ सन्मान होनो थाखाय बयखौबो गसंनानै भिडिअ खालामग्रायाव जागायबाय दाबिहरनो सानदों पावन ब्रह्म गलकिपार धोरोमसाल ब्रह्म धोरोमसाल बिदिखौ सिङावब्ला खालामबावदों बैसोरो जिखागोन गोमोआ मा इदि खरना जाबाय जादों बेफोरबो साबसिनसो गेलेयो खेला हाब्राव जेबो गोदो क्लाबनो सिथिं माबा आहा मु ओरै रावबो एसे सिथोब लांनायनि दा फगल लाबानो जाबायलै दा नै ओरैनो देराबो ओरैनो देराबो जों जिउमोन दाना थाबल' जायखिया गोबो गोथां गोबो हनै जाबायबो बिदिखौ सिङावब्ला खालामबावदों बैसोरो जिखागोन गोमोआ मा इदि खरना जाबाय जादों
Ayo bidik bidik lagi bawa rekam. Orang sudah menjadi oh, ini saya lihat sekali. Korea. Başlamır, güçlü de hakla. Bu yüzden güçlü. Salih Nurra, wada. Mulai berkacau mulai, başlama nih. Başlama macam ni, başlama macam. Oi, Jangan menilai kira-kira bicara baik. Ada pasirnya jika lagi bicara baik tangannya lagi pada berkumpul oleh Honda. Ngelali roh bidik sudah. जोंनि मानगोनां आलासि सारमोनखौ गोजौआव जौसाङाव दसे जिरायनो थाखाय गुरै खावलायबाय जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसन दङ दा बे समाव जोंनि मावथि बिथांमोनखौ बान्था राननाय हाबाफारियाव हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय मोजां जाबाय दा बाबु बच्चे लोग के आइए बच्चे के आइए जोंहा बान्था राननायखौ सिङाव हाबफैनो थाखाय खावलायहरबाय जोंनि नायगिरि बिथांमोनखौ एसे फासयनानै चेम्पियन जानो हाबाय दा बे बान्था राननाय हाबाफारियाव जों बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमुनि नेहाथारि गणेश बसुमतारी मानगोनां बिथांजों लोगोसे बिरखां आदैमोन नै दिनै जुमदुवारजों माजों होनदोंमोन खेलाया बनरगाव आरोना जुमदुवारा देरहाबाय ओमफ्राय दा नै दा सिख्लाफोर मोसानो नागिरदों आरोना बे सिख्लाफोर मोसानो हा नै आंनि फल'वार्सखौनो आदैया दे आदै थेंकिउ अके थेंकिउ फल'वार्स लोगो मोनबाय आरोना सासे